सानजाखा हामजादों ओमफ्राय जों दिनै हिंखाय सिनि गया हासिनानो गुवाहाटीनि तुबुलाय फाय माने जों दिबने सिनि फ्लाइट ओमफ्राय जों नगसे हाबियाको र लगियाव दङ गया बिसाल जों कनैनो ओमफ्राय बरखायता थांका जों नगसे हाबयाको गागुले किसा जों सामंनानै बाथाक माने गाबनो काइसाको खानावै आसमसा बेलाखे तामजानि हायमा दंखा दिनै गया सानजानानै खबरता ताम सानाय आसमसा खानावै ब नगो फायनो हानाय खानावै बेलाखे तामजानि हायमा दंखा ओमफ्राय जोंनो ब दिनै गार्जेन रखनो साहरमा करै ओमफ्राय फुङाव दां खामो काइसा भिडिअ रखम फुङाव काइसा दिन मामा आपडेट रखरका WhatsApp ते हिंखाय नाय जायगाता आपडेट होनाय दङ आमखाय फायनानै आमखाय र क गियाना होनाय दङ ता आपडेट होनाय दङ आं आपडेट दिखाबा साखा होनाय दं माने ता ओमफ्राय बय कल खायो से सायमानो सानजाना ट्रिटमेन्ट खायलिया नगो फाय दङ होननाय ओमफ्राय खानावै तामजानि हायमा दंखा ओमफ्राय ताम सानाय वानासि थांखा एक्चुअली जों किसी चलाय जानायनि दरकार ब भिडिअ खाय रहका ठीक न ओंखा जों किसीसा जानायनि दरकार तांके जों तो ननि फार्स्ट टू लास्ट अपडेट अफान जों नन सुबाखरि दङ जारा ननि अपडेट सोंनाय रक तो नै कलबो खायছো ना मने अपडेट बाहाय होनाय गे जों बकबाय krungनानै खूब चाइतोखा बिनि बाबुनो कल खायका बार रमिया गताय बिनि मानबो कल खायो बिजि फानाङै माना अजरा दङ के हायपन केबो अपडेट नाय करे के ताबुक मिया सारियो जों बिनि बाबु बाय किसे कक सागा के बसावो जों तामरो खायमा जानो जों किसे बुदिर दिन साव के सिनि दादा बे कक सागा जाफ्रोबो तो सायमान बले कल खाय आफुपानो जों साना दरकार ब्रो जों नगो फायसिनायनि सानानै नांमानि ताना के माने कोनो साया हतर के आनि भिडिअ आं निजेनि भिडिअ से नायजिया ब्रो अपडेट दिन के आं भिडिअ पोस्ट खायरिरखा अल कमेन्ट नायनाय माने ताम नगो फायसिनाय फु गोबां बयबो कल खायगा नगो फायसिनायनि सम अल खते से रिपीट भिडिअ नायनाय मालाय नगो फायसिनाय फु के वानाय थागाता के जों कि फायतन बंने बसाबा फायतन हाया देबा फायतन संनो तो केसा इनफॉर्म खायना नांमन कल खाय साकाय पाइ थागामो संबो तो साजा खामता हंकाय अब कल खाया आट कैसा फायकेबा तामजानि हाया देबा संनो सं पुलानि सिमा सक सबाय दङ बरकनो सक सापोर्ट खालाय दङ ओमफ्राय संनो एटलिस्ट कैसा कल खायबनो साका हंकाय गाबनो लोकरोगा सक चोबा लाइमानि ट्रिटमेंट खायतन हनाय ओमफ्राय दाबो हंकाय हठात जासे फायलायो हंकाय लोकरोबो तो खा तामजानि हायं जगनाय हाया देबा मासे कस्तखाय बाजार सदाय चोबा लायखासिनि सिगला सिगले ओमफ्राय बिनि लास्ट तो ट्रिटमेंट केमोरिना दं माने ओमफ्राय केमो बरि लाया बरक बेयां गुबुन आयुर्वेदिक रग एडमिशन रक खालायगा बटे रक खालायगा हमें संग अपडेट नुखा ओमफ्राय 20,000 रक दांकामो पर डे दिनो अब हाय रक ओमफ्राय अब तो बेसि तंलिया बरक कয়েক दिन से तंसिनामले बटे खाय हम हाय रक दा ओमफ्राय हम हाय रक ओंखाय माने संबो तामजानि असक सामं खालाय माने तामजानि हायमा दङ ता संनो से माने कल खायबानो साया ओमफ्राय बेलायखे तामजानि बखा तामजानि हायमा दङ ता हाया देबा हासक पुलानि सिमा सं सबालाय माने ओमफ्राय एटलिस्ट कैसा कल खायबानो तो साकाय जाखामन हायमा दङ ता के जों बिसला बखा तंथखौ बा जों बनो लामसनान बागैफोर जों ट्राइ खायखनो हाय देबा ताम हायनि थाव बखारो माने अजरा के जों बुखो हासिना नक जतो नगै मा खाना अब जतो लोकरंनि कयमं बायसे जों मा थाङो जों तो कैसा लगैबो तङै माया ते कमा गुबुन रुगि रक तेबो सिरियस दङ के ब्रनबो किसे जरा मारनाय कैसा लगै तङै जों प्राय मिनिमम 2 माने सागा हाके तंग्रा बन लाग्यो हाय देबा के अपनो हानि बिसिंति कयने मुसुं मा खायसे जरा डोनेशन खायनायाव एबा के जरा बनो चो खायतोनाय अनलाइन बिसिंति आनि बिसिंति गां पर्सनली आं साना मुसुं माने ओभरअल स्टप खाय मा खायसेयाव कारण बक ट्रिटमेंट खाय आं के डोनेशन स्टप खाय मा खायसेयाव हाय देबा ना
abo to treatment khaya hangke sang soba lai tei tam khaisa naisa hai adwa abono to sang jora sugyano sugri dio jora mahage donation thum lai bazar sadai sang soba lai hingke treatment se khali hangke to soba lai tam khaisa nai abono hai adwa hangke sak lokorok soba hormani treatment khaya hangke lokorok nichoi abo kha koinai khabainai kha bainai abono ta hingke abo no at kaisa khanawi belai khe wana khata hingke khoroksa borok ano sahoroise sai mano hingke belai tamjani hai bokha ma tongkhata sakpa kol kaisa ponto chongno khai saire malaya tabo phanse saimya ko botor nogo je sobaija na ayang de tongkha abono ta abono ta sajai to tai kono pokore boroni ichha jani nukhungni jani basabati ja hayre bana hingke chung samani karon ke jahate lokorok suwa khaba hingke chungbo first ni simi last abo update tongkha hingke kisisa saimana musungmani ani bokhaw keta hingke anyway bro busy rok phangi ma khana hai bro jara free tong rok kisa sano hingke nog jodi full update sinan tha hingke sing screen ma number ni rwano boni mama bro ni hingke nog bo kirang dita